Ni kuno সমস্যা রতে তো সমস্যা বলতে তাম ছানাই কি সমস্যা দলো কমাবা আসো ট্রেন রওয়া কোনো তমা খাইতে আমরা কিছু কাটাই লাইয়ে কোটা কি সঙ্গরা তাম ছানাই আরাম মানো বা চাইনা খাইতে nungni blog ni oite chela bai nungni ti double bai YTA bai busu jona ro khai kana then exactly to saimangla to na so 30 takalai to nukja khaje buri roni dabba bai chela roni dabba extra kheti phejo hai adiba geno ni blog ni alada khai buri rono tonjang mani nungni blog ni chela ro khai ro na na te kana no iko tabok na khai chine blog president khaija blog Thanglai semani salai je slogan bani demand nati Thanglai ni kisa onodoron Thanglai ni ke jehetu 2023 assembly election Tripura online Tongo jung saimango 70-72 বছর যেভাবে চিনি বড় বিভিন্ন পলিটিক্যাল পার্টিস রক ভাই ওরা जों थोंजोङै फैगा लांचित बंचितङै फैगा जोंनि बुबाग्रानि दाग नुंबाय जों अनेक रिजनल पार्टी रक नुंबाय फैगा बिनि आ टिपिया पाटाल फैनानै पार्टी रक आबो जे थकाय पार्टी रक आबो जे जुन्नो चिनि जे जुन्नो जे कासंनानि पार्टी रक खायतो माने Thanglai কিন্তু बुबाग्रानि लगे যত খাতরাखै খুব হাপার তামিল চানাই হইতে হবে গ্রামগঞ্জের ছাত্র যুবক ব্যবসায়ী কর্মচারী যত বখাগ্রাখै যত গ্রেটার টিপলান চবাগত যত চবাগ সামিল লংনাय যত সামিं Thanglai जातो Bwrwi जों जेसेबां चिनि असुबिदा आं जों कन्टाक्ट खायो दङ थ्रु कन्टेक्ट नाम्बार बो कन्टेक्ट खालामनो लगे जों बै Thanglai बो जों नायै साथामनि प्रब्लेम रक तामा অথচ সময়কে বিপি প্রেসার উপর চেক খাই দङ गेस प्रब्लेम जोंनि तमाहि बहक प्रब्लेम ओंखायनो बक खाय बिथिरो टाइमलि टाइम टु टाइम जों बै कन्टाक्ट खायो बट डिस्ट्रिक्ट नेना जों Thanglai डिस्ट्रिक्ट 48 परमसरा ब्लक कमिटि एसेम्बलिनि जाबाय Pungkam jotono chini buri rongni abo salajak tongo जों खायनानै चेष्टा खालायनाय जों Tripura hani Tripura saruna Tripura he ke baisi siniya baksa karon bini state ke Arunachal no Astrakhan bagai ek bak succession Tripura asu chikon abani bagi jaga thanga ke Tripura ni ke title to siniya no jamatia rao debor marang sake to siniya no bangsa ke Tripura ke as important bungya hayan di side northeast side konawok lai tongkha nge chine hawa ke as important poder por over bosun lukda gya tourist place rok lukda gya ke chine hawa to emne ke to father hani phai chine aro independent ya amani bang chine hani busani advertisement chul khlai me ya amani bang sanong khna chine Tripura hat chine jagya amani bang jeng arlo sawai nai जों TWF Tripura Women Federation नै जे बुबाग्रा बायबो मोरो जालायमानि आ Tripura हानो तांनि बैसो सिनियांखा जों तामाने सो गोमाना नांखा आबानि बागै जों जानान रोनानै मोसौ सारा भारतबासि दंनो जे जों Tripura हावा जों Tripura सारा दंगो जे कुसुम रमै
184 जना राजा रक रुल फ्लाइ थांमाने हाजारों बছर जे रुल फ्लाइ थांमाने अब जों प्रुफ फ्लाइ रनाने मोजो चिन TWF रनि बिसिं टिक्लाय यस चिन त्रिपुरा हावबो जों त्रिपुरा सारक दङ जों अर बसबास खायो जों राजा सेकेन्ड वर्ल्ड वार रगो जों चिन आखै सिपाइ र वीर कायसा सिपाइ ngै दंमाने आबर जों खुनुगै रनाय बर रंनो मोइतो फ्लाइ र फिराइते वैसे आपन बङै जों आरनियो लाइट मोसङै केन्डल लाइट मोसङै जों बरम थाने जों आबाहायनो खुनुंनायनो मोजो जे यस जों बाहायनो बरफ हिसाबै त्रिपुरा इन्डिया हाव जों दंबो जोंबो इन्डियान त्रिपुरा सा जों दंबो हाव आखाइजों जों बाहायनो बर' रबाय जों सिनि जांनानै मोसौबो जोंना अधिकार राइट्स रनो समान बागे मानै खाय नुक जाखा एबा बुरिनि बुरि काजांनाय दाबाखाय रिजाखा अजिगा बुरिरंनि न बरन्टियार गे अजिगा सामुं नुमुं एबा बुसुजतै सामुं काबे तरंजाग आबरंनि बिसिंतै किसा सायखना सेमा खांखेत बर' गोबांमा थांखा गोबांमा खौ थांखा खासरां लायो गाका ताखलाय बायनो थांनाय होनाय गोबांमा हायफानो जों सेमानि एक्सपीरियेन्स जों बुजिखा कायसा सिटी रगो थांलाय चिन बर' र आसखे एडजस्ट होनानै मतो चिन बर' रना आसखे अबस करिबा बेला असुबिदा रंलायो ओंखायनो गोबां गोजां माने जरावो बा आरो दं थाइरौ ताकलाय किसा कम माने बागै दं थाइ जागा माया आबानि बागै इलेक्शन मुभमेन्ट बो चलै दं माने बा दिल्ली कायसा माने जोंनि भारतवर्षनि कायसा केपिटेल जागो आरो बाहाय माने कानजास स्टेट थांलाय माने बागै जोंनो जागा कम रजाखा बै चिनि जों मानखा 16 दाबा बुरि राव मानखा जों सेपारेट के जों चलाबाय बुरि खालायखा बेलाय डिसिप्लिन खालायलायखा ओके बेंग केना बेमाने खायनो अनेक समय चला बुरि दावनानै जानानै खाय किसा लाचि खर हायरो रंलायो आबान बागै जों मीडिया रनो दाबा कायसा रखा चला राव बायसा सिखला बायसा जों बुरि बखाना केना जों चारटा दाबा बखा आ चारटा दाबा सो जों बेलाय एडजस्टमेन्ट कहा जागा नि जों ओके पे केने लीडर्स रनो बेसिबां तो माने बा बेलाय का खर सबाय ते खरसा आन्डारस्टेन्डिं ते दफानि जों जालरक सालायनानै पदर पटायते जों इभेन कुंकल बमा साथं माने जों नोबो बबो बेलाय शेयरिं लाइविंग के जों दङ कोनो प्रब्लेम करिलाय चिनि चला बसारो ते मीडिया रक तो खासिगलाय दङ न प्रतिता दबाव अपडेट खायनानै बा बर बेलाय खासिगलाय दङ बर खासिगलाय दङ डिफरेंट चैनल न तुये ओंखायनो लोकराव चिनि बाहासनि ते भारतवर्षनि ते चिनि निउस नायदोंनाय राव निश्चयनि राव अपडेट मावै दंना आबाद मावै मीडिया सरनबो बेलायखना हामबाय मारो चिनि चामुं नमुं तैराव एभ्रिथिं जाखलायगा केना बेलायखना चिनि टाइम टु टाइम जों मालाय दङ कोनो प्रब्लेम